खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासार इउटिउब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ आं बरायबाय दैजिं फेस्टिभेलाव नैबे UFO जायखौ एलियानफोरा बे जायगायाव फैनाय मोनसे UFO नोंथांमोना नैबे ऋतिक रशननि सावथुनाव नोंथांमोना नुनो मोनदों बे एलियान फैग्रा नैबे UFO बेखौ डिजाइन खालामदों आर्टिस्ट बे UFO खौ डिजाइन खालामदों अमृत बसुमतारी बिथाङा बेखौ डिजाइन खालामदों स' मोजां जोबोद एक्साइटेड बे जायगाखौ नुनानै नोंथांमोनाबो बे जायगायाव फैयोब्ला बेनि नुथायखौ नायनो हागोन बे UFO नोंथांमोना फिल्मावसो नुदों जानो हागौ बेखौ नोंथांमोना दैजिं फेस्टिभेलाव नोंथाङा जुदि फैयोब्ला बेखौ नुनो मोनगोन थ' नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों बेनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन भिडिअआ एसे सर्ट जानो हागौ मानोना बे नुथाया मोनसेल' थ' नोंथांमोननो आङो राउन्ड अप खालामनानै बेनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन थ' नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोननो आङो दिन्थिनो नागिरदों अमृत बसुमतारीया बानायनाय UFO लोगोसेनो साथाम आर्टिस्ट दंबाय बेखौ नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिगोन थ' नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना बे UFO खौ नायदो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे समाव एलियान बेखौ दिन्थिबाय UFO जायखौ बुंनाय जायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नैबे सोरनि सावथुनमोन बियो नैबे ऋतिक रशननि सावथुनाव नोंथांमोना बेखौ नुदों जानो हागौ थ' जोबोद मोजां मोनदों बेखौ नायनानै नोंथांमोनाबो जुदि दैजिं फेस्टिभेलाव फैयोब्ला नोंथाङा नैबे दैजिं फेस्टिभेलनिफ्राय जेब्ला मेन गेटजों हाबबोनानै नैबे साहा लाइनजों नोंथाङा मोनसे फुट ब्रिज दङ नैबे औवाजों बानायनाय ब्रिज बे ब्रिजखौ बारनानै नोंथांमोना बे जायगायाव फैयोब्लानो बेखौ नुनो मोनगोन आरो बेनि साखाथियावनो दङ नैबे गरायजों राइड खालामनाय बेखौबो नोंथांमोना बे खाथियावनो मोनखागोन थ' लोगोफोर आरोबाव नोंथांमोननो आङो गुबुन मोनसे ब्लग भिडिअनि गेजेरजों गोबां मोनसे नुथाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनिसै एलियाननि सायावथ' बेयो जोबोद मोजां नोंथांमोनाबो नायनो हागोन थ' नोंथांमोना जुदि दैजिं फेस्टिभेलाव फैयोब्ला मास्ट बेवहाय भिजिट खालाम आरो बेनि नुथायखौ नोंथांमोना नाय नैबे सिगाङावनो बुंखादों आङो बिथां नैबे अमृत बसुमतारी बिथांजों लोगोसे साथाम नैबे बानायगिरि दंबावो एसिस्टेन्ट आर्टिस्टफोर बिथांमोनखौ आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ गोदानै जुदि नायदोंब्ला नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय खावलायबाय थ' नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन थ' भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै दैजिं फेस्टिभेल